हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे अनलाइन क्लास लानो ओंखारदोंलाय बे जाबाय क्लास 8 नि MIL आरो बेयो सरायघाटनि दावहा चैप्टार 14 एबा जुगामि सरायघाट फरानि नामा बेखौ नोंथांमोननो लानाय जागोन दा बेयावहाय मा गोनां बाथ्राफोर दं बेखौ थाबैनो लालांगोन आरो बेनि कुइसन एन्सारफोरखौबो होनाय जागोन बेखौ नोंसोरो PDF फाइल मोनगोन दानिया बिनिफ्राय नोंथांमोना बिनि सिगांनि जेसेबांनाखि फराफोर दङ बेफोरखौ डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन बेजों थांनानै नायदो आरो नट्सबो गासैबो चैप्टारनि दंजोबखायो बेनिफ्राय आरोबाव मोनसे चैप्टार दंबावो बेखौ लास्टनि बेखौ नोंसोरो साननैसोनि उनावहाय मोननो हानाय जागोन दा बेखायनो जायफोरा फरायसा नङा नोंथांमोना शेयार खालाम आरो जायफोरहा क्लास 8 नि नङा नोंथांमोनाबो शेयार खालाम आरो क्लास 8 नि नङैफोरा गुबुन क्लासनि बा डिसक्रिप्शनाव हाब गावबागाव माखासे क्लासनिबो दङ बेफोरखौ नायनानै हानाय जागोन दा फैदो फारि बेयाव मा होननाय जादों बेखौ फोरमायना लादिनि दा जोंहा आसामाव मोनसे जारिमिनारि दावहा दङ जे सरायघाटनि दावहा बे सरायघाटनि दावहाया आहम आरो मुगलफोरनि गेजेराव जादोंमोन मुगल राजाफोर आरो आहम राजानि गेजेराव जादोंमोन जेराव लाचित बरफुकन आरो मुगल राजानि औरंगजेबनि राजा राजपुत राजा राम सिंह बिथांजों जादोंमोन दा बे बाथ्राखौनो नोंसोरो बाहाय मोननो हानाय जागोन दा बेयाव थांनायनि सिगां जोङो नुनो मोननाय जागोन गोदो सरायघाटनि एबा दावहायाव एबा आसामाव दावहाया खालि दावहायारिल' माने हादोर सेलायलायनाय रायजो सेलायलायनाय गाग्लोबलायनाय बेखिनिल' दावहा जायोमोन होनदों गोदो माने राजखान्थिनि दावहा जायोमोन राजखान्थिनि माने मा हादर सेलायनानै लानाय एबा गाग्लोबनाय बिनि थाखायल' जोंना राजा खुंनायनि थाखायल' जायोमोन होनदों नाथाय दानिया आथिखालावबो नाथाय आसामाव गोबां सरायघाट बादि जेंनाफोर दङ होनदों जायफोर जेंनाफोरा जोंनि आसामाव दा जोबनानै थाङाखै गोबां मोनसेनि उनाव मोनसे बारायबोबाय थायो होनदों बेफोर जेंनाफोरखौ नोंसोरनो बाहाय खिन्थानानै होदों जे दा समाजारि जेंना रांखान्थियारि जेंना राजखान्थियारि जेंना जारिमिनारि जेंना सोलोंथाइनि जेंना माबा माबि जेंना गोबां जोंनाव दा फैगासिनो दङ जेंनानि जेंना जोबनो गैया गोदो मोनसे मोननै जेंनामोन नाथाय दा गोबां जेंना जाबाय होनदों सरायघाट एबा आसामाव बेखायनो दा गोबां जोंनाव सोलिनायाव गोब्राब जागासिनो दङ आसाम रायजोआव थानाय सुबुंफोरा दा बिख्यात बाथ्रा बेखौबो बाहाय मख'दों दा बिनि उनावहाय जोङो नुनो मोनसिगोन फैदो दानिया जोंनि आसामाव एबा सरायघाटनि दावहाया माबोरै जादोंमोन बिनि बागै नायनि दा बाहाय माखासे गोनां बाथ्राफोर दङ दा बाहाय दङ मोनसे समाव मिर्जुमला राजा मुगल राजा मिर्जुमलाया फैनानै गुवाहाटीखौ दखल खालामनानै गावनि सिङाव लादोंमोन आरो खाजोना हरनांगौ खालामनानै दोनलांदोंमोन दा बेखौ नाथाय आहम राजानि सान्थ्रि गाहाय लाचित बरफुकननि समाव लाचित बरफुकना बेखौ सेनानै लाफिननो हादोंमोन आरो बे लाचित बरफुकना गुवाहाटीखौ सेनानै लानायखौ खबर मोननानै एबा खौरां मोननानै मिर्जुमलानि उननि राजा औरंगजेबा राजपुताव थानाय राजा राम सिंहखौ गुवाहाटीखौ सेनानै लाफैफिननो थाखाय लाचित बरफुकनजों दावहा नांनो थाखाय दैथायहरनाय जादों दा बेखायनो राम सिंहआ फैनानै लाचित बरफुकनजों सरायघाटआव दावहा नांफैदों बुरलुंबुथुरनि बिखायाव दानि सरायघाट दालां थानाय ओनसोलाव दानिया बाहाय नोंसोरो नुगोन दानिया लाचितजों दावहा नांनायनि सिगां बिथाङा लाचितजों माखासे बाथ्रा रायलायलायनायनि गेजेरजों धमकि एबा दम होलायनाय एबा गावनि गोहोखौ दिन्थिलायनाय जादों जेरावहाय बिथाङा गिबियाव मा होनदों लाचितनो आफिं बेगर हरदों होनदों आथुमसे आफिं बेगर आरो बेजों बिथाङा खोन्थाहरदों जे जोंनि मुगलफोरनि गेजेराव ओरैबायदि सानथ्र'हायै सान्थ्रि दङ नों आंजों मानो जुजिनो होननानै खोन्थाहरदों नाथाय बेखौ जेबो गियालाबा लाचित बरफुकना बेनि उल्थायै हासुंसे बाला हरदों होनदों हासुंसे बाला जेराव जोंनि आहम राजाफोरनि सान्थ्रिफोरा थोजासे एबा एसेल'बाबो बिसोरनि आखुथाया माने हारसिंनि नङा खौसे जेरै बालाखौ जोङो आलदा खालामनो हाया थिग बेबायदिनो बिनि साननाय हनाय मावनायफ्रा खौसे बेखायनो बिसोर मुगलफोरा जेसेबांखि बुरजा जाया मानो जेसेबांखि गोबां जाया मानो जोङो बिसोरजों जुजिनो हायो बे बाथ्राखौ लाचित बरफुकना फोरमायहरफिनदों होनदों लोगोनो लाचित बरफुकनखौ गाग्लोबनो लाजिनांनानै सोर राम सिंहआ सान्थ्रि लानानै फैदों होनदों दानिया दावहा नांनाय समाव नाथाय लाचित बरफुकना जोबोद गोब्राब लोमजानायमोन बेखौ बयबो मिथिगौ सिगांनि जारिमिनगिरिफोर जायफ्रा फरायबाय दा बाहायबो नोंसोरनो खिन्थादों दा बेखायनो लाचित बरफुकना लोमजानायखाय जोंनि आहमनि राजाफोरनि सान्थ्रिफोरा लाचित बरफुकननि सान्थ्रिफोरा गिबायमोन सान्थ्रि गाहायानो लोमजानानै बिसिनायाव गोग्लैसोनानै थाबायब्ला अब्ला जों बोरै जुजिनो बे बाथ्राखौ बिसोरो सानदोंमोन होनदों ओंखायनो नाथाय बेबायदि बाथ्राखौ नुनानै लाचित बरफुकना मा होनबायनो नोंसोरो बाहाय नायदो असमिया सान्थ्रिफोर माने दावहारुफोर आं दावहा नांनानैसो थैगोन सिला हाजोनि सायाव दखरसे हा बायनानै दोनदों बेवहायनो आंनि गोथै सहखौ दोन
एबा बांगाला आंखौ हमनानै लांथों नोंसोर गोजोनै न'आव थांफिनदो। दा बे लाचितनि जोबोद दुखुनांथाव एबा जोबोद गोख्रों मोनसे बिबुंथिखौ नुनानै सान्थ्रिफोरहा सिरि थानो हायाखै एबा जेननानै थानो हायाखै। लाचित बरफुकना जे थैनायनिसैयावबो बियो बुंबाय नङा होमबा, बिसिनायाव गोग्लैसोनानैबाबो बियो जुजिगासिनो दङ आरो आं थैखागोन जेरैखि दावहा नांनानै होननानै। नाथाय लाचित बरफुकना सान्थ्रि गाहाय, बेखायनो सान्थ्रि गाहायानो जुदि बिबदि बुंबायबा लेङाइ सान्थ्रि एबा नों आं सान्थ्रिफ्रालाय बोरैहाय फावसायनानै थानो हाया, बेखायनो दावगायदों होनदों। लाचित बरफुकना लोमजानायनिफ्रायबो गावनो बारसोमबायबा अब्ला सान्थ्रिफ्रालाय अबाय थाबोनो, बेखायनो बयबो बारसोमफानानै सराइघाटआव दावहा नांदों आरो रामसिंखौ फेजेनदों होनदों। बेनिफ्राय रामसिंहआ बिसोरनि बेबादि खामानि मावनायखौ नुनानै माने गाव जेनदोंबाबो माने मोजां मोनलांदों। माबादि सान्थ्रि गाहाय लाचित बरफुकन आरो आहमफोरा माबादि मानिसुला, दा बे बाथ्राखौ बियो हमदांनो हानानै दावहायाव जेनदोंब्लाबो जेननानै थांफिननाय समाव बाथ्रा बुंलांदों होनदों। माबि? साबायखर राजा, साबायखर गोरा गाहाय, साबायखर सान्थ्रि गाहाय। सासेल' सुबुङानो सान्थ्रिखौ सामलायो, बेयो बेसेदि सोमोथाव। आंबादि रामसिंआ गावनो दावहानि सान्थ्रि गाहाय जानानैबो जेबो खाबु मोनाखिसै। बे बाथ्राखौ बियो बुंलांदों होनदों। मानो होनबा लाचित बरफुकनानो गासैबो बाथ्राफोरखौ, राजायाबो लाचित बरफुकननि बाथ्राखौ मानियो, गोरा गाहायाबो लाचित बरफुकननिखौ मानियो, गासैबो मानसिफ्रानो लाचित बरफुकननि खोथाखौ मानियो। बेखायनो बे लाचित बरफुकनखौ मानिनायनि थाखाय साबायखर बावलांदों होनदों। अदेबानि गावहा सासे रामसिंह एबा राजायानो सान्थ्रि गाहाय हिसाबै दावहा नांनो फैदोंमोन, नाथाय अब्लाबो बेयाव जेननांबाय। दा बेखायनो गाव लाजिनांनायखाय एबा गावनि जेननायखौ मानिनानै बे बाथ्राखौ बाख्नायनानै गालांदों होनदों। दानिया बाहाय दंबावो गाहायनि पेरेग्राफआव, नाथाय जोङो नुनो मोननाय जादोंमोन दा लाचित बरफुकननि दावहानि गोख्रों नाजानायनि सायाव सराइघाटनि दावहाया देरहादोंमोन। नाथाय लाचित बरफुकननि सराइघाटनि दावहायाव सान्थ्रिनि बोलोनि अनगायैबो गोबां बिथिङाव आहमफोरनाव माखासे बाथ्रा दङमोन होनदों, जायखौ जोङो बयबो बर'फ्राबो लानो गोनां, नोंसोरबो लानो गोनां। बे जाहैबाय, नोंसोरो नाय आहमफोरनाव मा सोलिदोंमोननो, बाहाय दंमोननो थि साननाय बिथांखि, माने जेखौ मावगोन बेखौ थियै मावखादों, रावबो आलदा आलदा साननाय गैया। साननो गोरों दानाय, माने बयबो मोजाङै सानना हयै खामानि मावनाय। आब्रुथि गोनां खुंनाय, आदत गोनाङै खुंनाय, गोख्रों खान्थि फालिनाय, राजानि एबा गुबुन गुबुन सान्थ्रि गाहायफोरनि खान्थि खोथाफोरखौ मानिनाय। बेनिफ्राय खैफोदाव गोसो हमथानाय आरो अलखदाव गिनो रोङि। खैफोदा फैबाय, सान्थ्रि एबा दावहा नांनायाथ' खैफोदानोखा, हादर गाग्लोबनायाव खैफोदानोखा, बेयाव गोसो बायबा बोरै जानो, जुजिथारनांगोन। बेखायनो गोसो हमथानाय आरो गिनो रोङि खालामनायनो गासै बेखान्थि दबथायनाय, खान्थियारि नङि माने राजानि खान्थि नेमखान्थि एबा सान्थ्रि गाहायनि बिथोन बायदिसिनाखौ मानियैखौ दबथायनानै दोननाय होनदों। बेनिफ्राय हादरनि गाहाम हाबायाव आबुङै गावखौ नागारनाय, माने हादरनि थाखाय जेरैबाबो जिउ बाउसोमनाय होनदों। बेनिफ्राय गावनिखा साननायखौ नागारनाय होनदों, माने गावनिल' आंहा बासायबानो जायो, आंहा रैखा मोननो हाबानो जायो होननानै जोङो गोबाङानो खैफोद खामानि मावो, नाथाय बिसोरहा बेबायदि साननाय गैया होनदों। गावनिखौल' नायानो एबा गावखौल' नायालासे हादरनि थाखाय खामानि मावदों होनदों। आरो बेजों लोगोसे गावजों गाव एना एनि सानलायलायनायखौ जेब्लाबो गोजानाव गारदों होनदों। बेखायनो सराइघाटनि दावहायाव दावहानि बोलोजों नङाबाबो माखासे बिथिंजों गोबां बे दा मख'नायफोरजों सराइघाटनि दावहाया देरहादों एबा आहमफोरखौ गुबुनफ्रा सेनानै लानो हायाखै होनदों। दानिया बाहाय दंबावो आरोबाव जोंनि बाहाय बे बाथ्रानि अनगायैबो नोंसोरो नैबे गाहायाव पेराग्राफआव दोनदोंमोन, नाथाय बे गोजौनिजों एखेयानो, दा बेखौ नोंसोरो लादो। दानिया फैदों गाहायाव लास्टआव, लाचितआ खालि 1 लाखल' सान्थ्रि दंजायोमोन होनदों, अब्लाबो बिसोरो देरहादों। नाथाय लाचितआ दावहायाव थांनायनि सिगां गासै 1 लाख सान्थ्रिफोरखौ बोसोन होखादों जे कामाख्या मोदायजो, दा जिहेतु जोंना आहम राजाफोरनियाव कामाख्या एबा आसामाव कामाख्या मन्दिर मोदायजो दं, दा बेयावहाय बोर बिहैखादों होनदों। आरो बे बोर बिहैनायाव थुंग्रि सिबनानै थुंग्रि गासैखौबो लानानै बाहाय मान बावो एबा खुलुमो, दावहायाव देरहानो थाखाय बोर बिहैयो। बयबो राजाफ्रानो गावबागाव मन्दिर मस्जिद बेफोराव बोर बियो। दा बेबायदिनो लाचित बरफुकनाबो बिदोंमोन सराइघाटनि दावहा जानायनि सिगां बबेयाव, कामाख्या मन्दिराव। नाथाय बेयावनो लाचित बरफुकना गासैबो सान्थ्रिफोरखौ बाथ्रा बुंखानानै होखादों जे नोंसोरो नुगोन मा होनदों नायदो, दावहायाव नागारनानै दावहायाव गिनानै गासैबो सोरबा सान्थ्रिफ्रा लथं फथं खालामोबा, दावहानि हाबायाव फावसायोब्ला बेखौ थुंग्रिजों सनै खालामगोन आरो उनावसो राजानो खिन्थागोन। बे बाथ्राखौ धमकि होनानै एबा सिगिनानै दोनखादों होनदों लाचित बरफुकना। बेखायनो गुबुन गुबुन सान्थ्रिफ्रा गासैबो लाचित बरफुकनखौ गिनानै थाखादों। आरो बिनिफ्राय बे समाव खुलुमनायावनो मोदाइया मा बुंहरखादों होनदों, सिंनिफ्राय
आइखुंग्रि मोदाया बरफुकननि बाथ्रा गनायनानै सोलियोब्लासो दावहायाव देरहानो हागोन आरो बरफुकननि बाथ्राया जायाब्ला जेनगोन। माने लासित बरफुकननि बाथ्राखौ मानिनानै सोलिब्लासो दावहायाव देरहागोन आरो लासित बरफुकननि खोथाखौ लायाबाथाय जेनगोन बे बाथ्राखौ मिथिखानानै मोदाया रायलायहरदोंलायनो। दा बेखायनो महाराजायाबो गासैबो सान्थ्रि गासैबो गोरा गाहाय मन्थ्रिफोरखौ लासित बरफुकननि खोथाखौ मानिनानै सोलिजोबनो थाखाय थिनदों होनदों। बेखायनो बेबादि खामानि मावदों। दानिया बाहाय नुनो मोनबावगोन जोंहा बाहाय दावहा नांनायनि सिगां जोंनि आसामाव थानाय माखासे लेङाइ सान्थ्रि गाहायफोर जेरै रामचरण आरो निम बे सानै मानसिखौ रामसिंह आरो निम बे सानै मानसिखौ माने मुगल राजाफोरहा गावसिनि राजउलाफादाव रायलायनो होननानै थांदोंमोन आरो माखासे दाउनि मोसाहोनाय फुथुला बायदि दिन्थिनानै बिसोरखौ लब खालामनानै गावसोरजों लोगो जाहोनो नागिरदोंमोन मुगल राजाफ्रा। दा बे आहम राजानि सानै लेङाइ सान्थ्रि गाहाय रामचरण आरो निमखौ बेबायदि खालामनायखौ नुनानै आरो रामचरणाबो बे मुगल राजाजों बायजानाय एबा गोसोखौ बुरखायजानायखौ नुनानै लासित बरफुकना रामचरणखौ खानानै दोनदों होनदों। दा बे मोनसे। बेखायनो बेहाय दङ रामचरणखौ मा दायाव खानानै दोनदों होननाया बे रामचरणा मुगल राजाफोरजों माबा मोनसे मुवानो दाउनि मोसाहोनाय मुसुखा बायदिसिना दिन्थिनानै माने बुरखायजानानै लाखिजादों आरो मुगलफोरनि खोथा मानिदों। बेखायनो राजाया लासित बरफुकना बेखौ रागा जोंनानै खानानै दोनदों होनदों। आरोबाव दानिया बाहाय मोनसे गाहायाव बाथ्रा दंबावो। दा बाहाय सराइघाटनि दावहानि समाव आहम राजाफोरनि लेङाइ सान्थ्रि गाहाय सासे कुवा मिर्जा हाजरिका बेहाय दङ ने कुवा मिर्जा हाजरिका बेयो इन्टारेस्टिं। दा बेखौ दै गेजेराव मुगल राजा सान्थ्रिफोरा हमनानै बेंनानै दोननो हाबायमोन होनदों नावजों लोगोसे मुगल सान्थ्रिफोरा कुवा मिर्जानि नाव आरो बिनि नाव सालायग्रा काटेल बेजों सानैखौबो दै गेजेराव बुरलुंबुथुर दै गेजेराव बेंनानै दोननो हाबायमोन होनदों। दा बे समाव बिसोरो हमनो मोनबाय नालाय लेङाइ सान्थ्रि गाहाय नालाय बेखायनो बुथारनायनि सिगां बेखौ मोसानानै दिन्थिनो थाखाय थिनदोंमोन होनदों। माने जाम्बा बान्दा खालामनो नाजादोंमोन। दा अब्ला बे समाव कुवा मिर्जा हाजरिकाया थिग सानबाय होनदों। बेखायनो मा खालामबायनो गाव मोसागोन नाथाय गासै मुगल राजा सान्थ्रिफोरा आखाइ खबनानै होनो नांगोन। दानिया मा जाबाय आखाइ खबनानै होयोब्ला मुगल राजा सान्थ्रिफोरा गासैबो गावसिनि आखाइयाव थानाय हाथियार गासैखौबो बिखौ दोनजोबनांगोन नावआव ओमफ्रायसो आखाइया खबजागोन नङाबा दा हाथियार लानानै बोरै खबजानो। बेखायनो मा खालामबायनो आखाइ खबनो थिनबाय। दानिया मा जाबायनो आखाइ खबनो थिननायलाय बिसोरबो राजि जाबाय आखाइ खबनो नागिरबाय। अब्ला कुवा मिर्जाया गावनि नाव सालायग्राखौ बुंखाबायनो नाव खर'खौ थोंजों आहम राजाफोरनि सान्थ्रिफोरनि सिदा खालामनानै थाखा होननानै। दानिया मोसानो हमबाय आरो मोसानायाव मुगल सान्थ्रिफोरा आखाइ खबबाय। लोगो लोगो नाव सालायग्राखौ कुवा मिर्जाया इंगित होनानै होबायनो जे नावखौ थोंजोङै आहम सान्थ्रिफोरनि फारसे जावलांदो होननानै। लोगो लोगोनो मोसाफुबाय थानायावनो नाव सावग्राया आहम सान्थ्रिफोरनि फारसे नावखौ थोंजोङै जावलांबाय होनदों। दानिया अब्ला मुगल सान्थ्रिफोरहा गासैबो आखाइनि हाथियारखौ दोनथ'जोबनायखाय हाखु दाखु बारनलांबो हाबाय होनदों सोरो कुवा मिर्जाया। मानो होनबा आखाइनि हाथियारखौ दोनथुमनायाव थाब गाग्लोबनो खाबु मोनाखिसै होनदों। दा बेबायदियै कुवा मिर्जा हाजरिकाया बारग'बोदों होनदों। दा बे मोनसे इन्टारेस्टिं एबा सोमोनांथाव एबा माखासे जोंनि थाखाय मुजिथाव बाथ्रा। बेनिफ्राय दा बे बाथ्राखौनो बाहाय होदों। दानिया बाहाय दंबावो जे जोंहा सराइघाटनि मावफारियाव आरो माखासे बाथ्रा रुजुजाथावै दङ होनदों जेरावहाय गोबां फायखि हानजाफोरा गोबां बाहागो लादों। मैदेर गराइ नाव नौदारि हाथियार माइरं जगायग्रा बायदिसिना सिं गोबां सान्थ्रि नङै मानसिफ्राबो आहम सान्थ्रिफोरखौ मदद होदों होनदों। मानो होनबा दावहायाव सान्थ्रिफ्राल' थायोबा जाया। सान्थ्रिफोरनो सोर जानाय जगायगोन सान्थ्रिफोरखौ सोर देहानि रैखाथि होगोन सान्थ्रिफोरनो सोर खौरां जगायगोन। दा बेफोरबायदि बेखायनो गासैबो बिथिङाव आहमफोरा खौसे जानानै बे दावहायाव बारसोमनाय जादों होनदों जेराव बेखायनो मुगल राजाफोरा जेननानै थांनो गोनां जादों। दा बेफोर बाथ्राफोरखौ जोंहा जारिमिनाव माखासे रोखा लिरनाय दङ आहमफोरनि जारिमिनाव। दा बे बाथ्राखौनो जोंनि डक्टर सुर्य कुमार भुइया बिथाङा 1956 मायथाइयाव लाचित मेलायाव माखासे बिबुंथि होनाय आरो माखासे जारिमिनारि बिजाबफोरनिफ्राय लानानै सुजु आफादा बर'आव बे बिजाबखौ सुजुनानै होनाय जादों आरो जों फरायनो मोनदों होनदों नोंसोरो। दा बेखौ बाहाय खिन्थानानै होनाय जादों। दा बेखिनियानो बाहाय दङ। बेनिफ्राय आबुं जारिमिन फरायनोबा नोंसोरो असमिया रावाव नङाबा ससियेल साइन्स नङाबा आसामनि जारिमिन गोबां बर'आवबो दंसै बेफोराव नोंसोर फरायनानै मोननो हानाय जागोन सराइघाट दावहानि बागै। दा बेयाव थानाय सोंनाय फिननाय गोबां दङ आरो नैबे
नोंसोरनो सुरज कुमार भुइयानि सोमोन्दै बाहाय दंखायो, बेखौ नोंसोरो नाय। बेनिफ्राय सोंनाय फिननायखौ गासैखौबो डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै ला, नङाबा नट खालामनानै लाबानो जाबाय, लिरख'नानै लाबानो जाबाय। गासैखौबो नोंथांमोना मोनगोन। दा बेखिनि जेसेबां हायो शेयार खालामनानै हो, गुबुनफ्राबो जाहाथे मोनहैयो। एसेनोसै, गोजोन्थों।